मानसिया गोजौ जायोनो आरोखि ना ओमफ्राय एसे सालाय बुस्रो मोनगोन जानांगौ सम लोंनांगौबो देन्जार जागोन ना माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि तुरुन नार्जारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय आङो नै दा बेसरनि मुलि सारगासिनो दं लोगोफोर भिटामिन होदों एम्फौनि माबायदि जादों बेसरा नायलांबाय थादो हनै सानै दंबावो ओरैहाय माबायदि जादों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर दै माबायदि जादों बुरजा दंथारो मुलि सारनांगौआ बिबार लांहांबाय लोगोफोर बेसरा बारा क्लियार नुवाखै केमेराया दा स्प्रेयाव दैया जोबथ'लायबाय आरोखि ना दा दै सोगासिनो दं बाल्थिं बेसे जायो बेवहाय बाल्थिं ब्रै खनथामल' गिदिंजायो नामा थिंखि मोनसेया हो खनथाम जाजोबबावासो दस्रा जोंना ओरैहायबो बिसोर खुबैबावगोन गुवार दंबावथारो गरमथारलै माथो गोगोम गोजान बारलांखानांगौ नामा बारलांखानांगौ जाखागोन दायो बे भिटामिननि मुङा मा मुं नैबे भिटामिना प्लास फ्लावर प्लास नैबे एम्फौनि क्लियार टेन नैबे मा जिनिस सिनिबो होदेरा आरोखि नङासै थिंखि मोनथामखा लाइन बेनि दामा जाहैबाय भिटामिना 600 थाखा आरोखि ना 600आवहाय 500 थाखा लादों 550 ना बे 550 नैबे 90 थाखा ना मोनसे एम्फौ ना 90 लायो बेखौ थिंखि मोनथामखा गोथां गोजा गोथांब्रोम होनदो मैला जानायखाय बोरैबा नुबाय बैखौ सोजाखाबाय बैयाव सोबाय गोजायाव हा बखौ नैबा दंबासो थमले फुनांगौ बिबारफोरा खम साइज नुगोन बेखौ बिसोरबा आवलायाखै ना बे होबाय
नोंना खरा गावो बै माबाया मोखाङा माबाना गुदुङा गुवार आंनिखौ आवलायसै आं मोखांखौ सोनाय लाबाय सुइसखौ अन खालामबाय आवलायबाय नै भिटामिना बोरैबा गोसोम खालामोना सुइसखौ अफ खालामथ'बाय दा मुख्रा मारनाय लानि गाथोन थिखोबाय नों जागासै दाना बाजोंसो Ma, iya, hasilnya nih bisa banget, gagem deh kayak mana gua, ini kayak. Setelah ikhlas kan kayu nih. Ini besok ada tuh ada tuh. Besok akan dipalah mai. Jar buat. Dilihat terus ada plong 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 guys dong. Dapat bisa balik kok mau badi nurang siapa sasnya beri balang ke tak bisa siapa nih beri kaos kosar mari nah kausian dua talar kemarin sarau jiwa Hai, terlepas kan ngeses. Kutruk. Oh, bu kujukun bisor. Borai. Asa susah di labnya dong juga ya. Ay bibalan ke mana Unfai channel lah. Bayar cinta lo nak begitu guru sih. Kerja siapa nih? Ke kampung kau be. Udah kis round hasil.
माबायदि जादों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर बेसरा माथो साफा जाबोनाय नुदों उद्रायलै लानाया बारा उल्था बिगुरनि मानसिया गोजौ जायोनो आरोखि ना ओमफ्राय एसे सालाय बुथ्रु मोनगोन जानांगौबो सम सम लोंनांगौबो देन्जार जागोन ना लोगोफोर लोंनो बरियानो लोंनाय ना र'दा साफुंबा एबा भिटामिना मानसिया गोजौ जायो एसे दान्दा बायदि जौनो लुगैबा लोंनांगौ आरोखि ना लोगोफोर आं दा लोंनायगोन एसे दा खोन्थागोन आं ओमफ्राय नैबे माबा ओंखामनि आरोखि ना बेखौ लोङोबा उदैनि फिलौआ थैयो होनगोन दा लोंनायगोन आं बाराबारि बिसरबारियाव सोर सिखोला मिनि मिनि बिसरबारियाव आयु मा नागिरदों cuk माबायदि जादों लोगोफोर बिसरा कमेन्टआव खोन्थाहर दै लोगोफोर हनै सासेया लखिमपुराव बिबार लाहांबाय लोगोफोर बिसरा माबायदि जादों लोगोफोर बिसरा कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब बेल आइकनखौबो थुनाय होदो टिं टिं होनलायनाय एकदम गुवार नुखायो जोबजासे नायलांबाय था लोगोफोर आरोखि ना नायजोबनानै मोजां नुदोंबा एसे थुलाबायनानै होदो गोजाफ्राव बै खन्थिना खन्थिनो बिदियाव नायलांबाय थादो लोगोफोर गोगोम गोजान जाहैयो दंबावोसो दा सारफैबावनांगौ 6 बिगासो जख' दंबावो आरोखि ना सारनांगौआ
जाबाय लोगोफोर फोजोबबाय बावनो मोजां नुब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामना होदो।